बर' बिजों राव हारिमु फोथांनानै लाखिनायाव गामिनि बिमा बिफाखौल' बुंब्ला जानाय नङा। बेयाव ओनसोलनि गिदिर गोलावफोराबो गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव फरायहोथारनांगोन। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। दिनै जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जनायनि थारि कसारि गुदि फरायसालियाव मोनसे सांग्रांथि मेलखौ खुंफुंदों। ओनसोलनि गासै मोनब्रै गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै खुंफुंनाय सांग्रांथि मेलावनो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ माखासे गोनां बाथ्राखौ बुंथियो। बे मेलाव जनाय दखरा फरायसा आफादनि आफादगिरि मनराम मोसाहारि, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि फोसावदिं नेहाथारि आरो धेमाजि जिल्ला आफादनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। दिनै जनाय प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थारि कसारि गुदि फरायसालि थारि कसारि गामियावनो दा बेवहाय बिथांमोना सांग्रांथि मेल लादों। लोगोसे बिथांमोना आंखौ बेवहाय माने बुंथिगिरि महरै लेंहरदों। दा बेवहाय बिथांमोनखौ आं साबायखर बावग्रोदों जिहेतु बिथांमोना बे सांग्रांथि मेलखौ लानायनि थाखाय। मानो होननानै बुङोब्ला माने दिनै जों नुबाय माने जोंनि नैबे थारि कसारि गामिनि जि जनाय हालामाव गंसे फरायसालि दं। दा बे फरायसालियाव माने फरायसाया खमायनायनिफ्राय खमायलांबाय। दा बेवहाय फोरोंगिरिया दङ। दा बेखौनो जोङो रायजो राजाजों एसे सावरायदों। दिनै जिहेतु जों फरायसालिखौ लाखिनांगौब्ला जोंनि फरायसालियाव बर' बिजोंनि फरायसालियावहाय जों गथ'फोरखौ गोदानै मुं थिसननांगोन आरो गथ'फोरखौ जोङो बुरजा फरायसालियाव थिनहरनांगोन। दा अब्ला बेबायदि जोङो फरायसालिखौ लाखिनो हागोन। दा बेखौ जों सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जिहेतु जों नैबे गोदान सिजोन एबा गोदान बोसोराव गोदान एडमिसन नैबे जागासिनो दं। दा बेवहाय जोङो इनरलमेन्ट एबा स्टुडेन्टखौ बारायगोनखौ जों मिजिंथिनो हायो। दा बेवहाय बिथांमोनखौ खावलायदों दि जोङो माने राव हारिमु एबा रावखौ जों रैखाथि होनांगौ। जों बयबो रावखौ जौगाहोनायाव जों बयबो बिबान लानांगौ। दिनै बिमा बिफाजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरि आरो गोरों गोरा मेलेमजिबि बे आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायदों दि जाहाथे नैबे जोङो जोंनि रावखौ जौगाहोनांगौ एबा जोंनि रावखौ रैखाथि होनांगौब्ला जोंल' एबा बिमा बिफाखौल' बुंबा जानाय नङा। जोंनि गथ' गथाय दैदेनगिरिनि गथ' गथाय, सोरबा साख्रि आवलानि गथ'फोर, सोरबा मेलेमजिबिनि गथ'फोर, जों बयबो बर' बिजोंखौ फरायनांगोन। अब्लासो जों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो हागोन। नङाब्ला जोङो जुदि गामिनि रायजो राजाखौल' बर' बिजोङाव फरायनांगौ होननानै बुङोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन। बेनिखायनो जोङो जेसेबांनाखि बर'नि इन्टेलेक्सुयेल लेभेलनि मानसिफोर दं आरो साख्रि आवलाफोर दं बिथांमोनखौ आं दिनै नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों खावलायदों जाहाथे जोङो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौनि सार्थ'आव जोंनि गथ' गथायफोरखौ बर' बिजोङावनो फरायहोथारनांगौनि थाखाय जों बयबो बिबान लानांगोन। आं बेखिनिखौ बिथांमोनखौ खावलायदों। दिनैनि दिनाव बिमा बिफाया फरायसाफोरखौ जे मोनाबिलि समाव फोरोंनांगौ बेफोरनि सायाव दिनै बिमा बिफायानो बांसिन दखान गलाफोराव लोङै जायै बांसिन थानायखौ नुनो मोन्दों। फरायसाफ्रा माने स्ल'लि जालांनो हमदों। बेयाव मा बुंगोन सांग्रांथि लानो? नंगौ, दिनै गाबोन जोङो जोंनि माखासे गारजेनफोरखौ जोङो नुयो। दिनै दखान गलायाव माने सोरबा आड्डा मारिनानै थानाय बा बायदिसिना खामानिनि थाखाय गफबनानै थानाय। दा बेजों लोगोसे गावसिनि गथ' गथायफोरखौ दिथा होनाय जों बेखौ नुनो मोना। माने गुबुन न'खराव, गासिबो न'खरा नङा, गुबुनफ्राव बिदि सोलियो। दा बेवहाय बिथांमोनखौ बेयावबो खावलायनाय जादों जाहाथे जोङो गथ'फोरखौ फरायसालियावल' थिनहरबा जाया। बेनिखाय जोङो गथ'फोरखौ न'आव फरायसालियाव मा फोरोंना हरदों, माखौ रोंदों, माखौ रोङाखै, दा एसे सम 1 घन्टा आधा घन्टाबाबो बिथांमोनखौ जोङो फरायसालिनिफ्राय सोलोंनानै फैनायखौ नोजोर होनो थाखाय जोंनि गारजेनफोरखौ खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव जिहेथु जोंना नैबे मेट्रिक आनजादा एसे पेपार लिक जानायनि थाखाय फावसायलांबाय थाबाय। दा बेवहाय जोंनि माने स्टुडेन्टफ्रा माखासे एसे फ्रास्ट्रेसन जानाय, दा बेखौ जों नुदों। आरो माने मेव मोननाय, माला जोबगोन बेबायदि मोननाय माखासे थासारि जोंनि फरायसाफोरनियाव जों नुबाय थादों। दा बेवहाय आङो आंनि बिबुंथिनि गेजेरजों जाय बिमा बिफाफोरनि गथ'फोरा देग्लाय मेट्रिक आनजाद होदों बिथांमोनखौ मोजाङै बुजाय आजाय नैबे मेट्रिक आनजादखौ मोजाङै होफुंनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। जाहाथे फैबाय थानाय समाव आरो जाय फरायसाफ्रा मोजां आनजाद नैबे मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ मोजां खालामगोन, दा बिथांमोनखौ जों प्रेसार खालामालासिनो जोंनि गथ'फोरा मा फरायनो गोसो जादों बिथांमोनजों मोजां सावरायनानै जों गथ'फोरखौ मोजां स्कुलाव एबा मोजां कलेजाव सोनो थाखाय आं गारजेन बिथांमोनखौ दिनै मेलनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायनाय जादों। दा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौबो बुंनांगोन। दिनै जोंनि बर' रावखौ गुबुन जाथिफोरा
नासयनाय नाख्रेबनाय दा बेबायदिखौ नुबाय थादों दिनै जोंनि बर'नि रावा माने आसामाव सेकेन्ड अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै आसाम गभर्नमेन्टआ फोसावबाय दा बेवहाय जोङो नुदों माने जोंनि बर' रावखौ दिनै बाहायनाय जोङो बिटिआर ओनसोलावबो नुनो मोनाखै दा बेबायदि खारनाव दिनै थांनाय साननैनि सिगां बिटिआरनि क'क्राझार जिल्लायावहाय हाबाफारिया जागायजेननाय जादों दिनै जोंनि माने बर' रावखौ बाहायाब्ला जों गुबुन रावखौबो मानो बेबायदि होनलायनाय माखासे थासारिफ्रा जों नुदों दा बेवहाय जोङो गुबुन रावखौ नासयदों एबा गुबुन रावखौ मुगैदों जों बेखौ बुङाखै जों गुबुन रावखौबो मुगैया इंलिसखौबो जों नासयाखै आसामिसखौबो नासयाखै दिनै इंलिस आसामिसजों लोगोसे जोंनि बर' रावाबो बिटिआर ओनसोलाव बा आसामाव सेकेन्ड अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजानांगौ जों बेखौसो लुबैदों दा बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान दा बेवहाय जों दाख्लैनि जि हाबाफारि दा बेवहाय गुबुन गुबुन माखासे आफादफ्रा थोंजोङै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै बिथांमोना सोंखारिनाय जों नुनो मोनदों दा बेवहाय जों बिथांमोनखौ बुंनो सानदों दिनै बिथांमोना सोर जोंखौ सोंखारिनो हानाय दिनै बिथांमोना गभर्नमेन्टखौ बुंनांगौसो दिनै जाय अफिसियेल लेंगुवेज दा बेफोरखौ बिथांमोना मानो बाहायाखै दिनै बिथांमोना गभर्नमेन्टआवसो सोंनांगौ दिनै बिथांमोना जोंखौ सोंखारिनो मोन्थाय बिथांमोना गैया जुनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय दिनै जोंहा माखासे बर' माहारिनि गोबां जेंनाखौ लानानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल खुंदों बे मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि नेहाथारिबो नुजाथिफैदों बिनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोनदों दिनै बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोङो नैबे जुनाय हालामनिनो थारि कसारि बर' गुदि फरायसालिनि जि सांग्रांथि मेल खुंदों बे मेलनि गेजेरजोंनो गोबां जोङो पजिटिभ मोनसे रिजाल्ट मोनगोन बेखौ आसा फारिनो हायो मानो होनोब्ला बे मेलावनो जोंहा बे खाथि खालानि गामि गोबां जेरै थारि कसारि राभाखाट'नि आरो सान्थिफुर आरो बेराजल दुबि जोंनि गोबां रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों दा बिनि गेजेरजोंनो आरो जोंनि बे बर' माहारिनि जि फरायसालि बे फरायसालिखौ फोथांना लाखिनायाव जोंहा गोबां जेंना सोमजिनायलाय आं जुनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंनि गासै जोंनि बर' माहारियारि आफादखौ आं खावलायनो सानो जोंनि जे एकर्डआव मोननाय जे एकर्डआव जोंनो जि आसा होनाय 6.3 बे दफाखौ मावफुंनायनि गेजेरजों जोंनि बे बर' माहारिनि जि जेंना जि फरायसालिनि जेंना बेखौ सुफुंना होनो थाखाय आं गासै माहारियारि आफादखौ आङो गिबियावनो खावलायग्रोनो सानो लोगोसेयैनो जों बयबो जे बर' माहारियारि आफादा खौसे जालायनानै बेफोर माखासे जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय बेफोरबायदि जोङो सांग्रांथि मेल खुंबाय थागोनखौ आं गासै आफादखौबो खावलायनानै आंनि बे दिनैनि जि बे बिबुंथि बेखौ आं बे एसेयावनो फोजोबनो जिहेतु बेल' जायगायाव बेबायदि सांग्रांथि मेलखौ दिनै लादों आरो बिनि गुबुन जायगायावबो लाबावगोन नामा? औ जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो थारि कसारि बर' गुदि फरायसालियाव लादों आरो जों बेफोरबायदियैनो जोंनि बे जनाय हालामनि गेजेरावनो जोङो मोनब्रैसो जायगा बेफोरबायदि लानो थाखाय जोङो दा आवगायदों जिहेथु जोंहा गोबां समस्या दंमोन बिनि थाखाय जोङो सांग्रांथि मेलखौ एसे लेटै लानाय बायदि जाहैबाय अब्लाबो जों दिनैनिफ्राय जागायबाय आरो जों थाद'नो गैयै बे सांग्रांथि मेलखौ जोङो जोबासिमहालागै जों जिरायालासिनो बेखौ लागोन होननानै जों दिनै फोसावबाय आरो बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन